Yeah, boy. हेल' लोगोफोर दिनैनिफ्राय खान्थाल जाथ'ला बेनो लास्ट आरोना दिनैनो जोबथा बेनो थाइसेल' दंखायोमोन जों दायो रानना जानोसै आरोना नायबाय था लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम मोजां नुदोंने नायनानै जाथावना बेयावनो जानांसिगोन गोथावथार जागोन जों औ नों होननाया होमबा गोथाव जागोन दिनै जानो खान्थाल बोरि गाजाया ओंखारलाय खान्थालनि गोलाव ओंखारो माबा गाजाया सों गोलाव गोलाव ओंखारदो मिथिलानो आं सों ओइ बिदांखौनो हरखादों आंनो बेखौनो जानोसै वाव तामान टेस्टिखा लोगोफोर ओरैनो गोथाव आरोना ओरैबायदि जाथावना ओइनै गुटियाबो जाबाय आङो स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन आरोना बाय बाय